हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय लाना फैफिनलाय बे गोदान निउस आपडेट बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय माब्लाबाबो स्किप खालामनाङा आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। टुडे बिदिब्ला दिननि गोदान निउस आपडेटफोरनि सायाव थ' गिबियावनो दङ रिलायन्स जिअ'नि मालिक मुकेश आम्बानी बिथाङा बुहुमनि धोनि मानसिफोरनि गेजेराव 6थि मासिखौ आवग्रिनो हाबाय। दा भारतनि मादाव बिथाङा 7थि दंखायो आरो बिथाङा दा बुहुमनि मादावनो 6थि मासिखौ आवग्रिनो हादों। दा बिथाङा आरो 5थि मासिखौ आवग्रिनो नाजादों। थ' बेनो जोंहा बुरलुंबुथुरनि सिङाव बानायनाय जागोन मोनसे दन्दर लामा आरो बे दन्दर लामाया जागोन गहपुरनिफ्राय नुमुलिगुरसिम। बे खामानिखौ डिसेम्बरनिफ्राय जागायगोन होनना बुंदों आरो बे दन्दरनि गोलावा जागोन 14.85 किल'मिटार। आमेरिकान कम्पानि लुई बार्जारा बेखौ बानायगोन आरो बे खोथाखौ बुंदों नेशनेल हाइवे एन्ड इनफ्रास्ट्राक्चार लिमिटेडआ। दा बेखौ बानायनायनि बानायनायनि जाहोना जादों दन्दर लामानि गेजेरजों अरुणाचलनिफ्राय जोबोर खम समनि गेजेरावनो मुवा जन्थ्र लांनो हागोन चीन सिमासिम। थ' बेनो जोंहा दिनै 3 नाम्बार दङ दिनै होगोन CBSEनि क्लास 10नि रिजाल्टखौ दिनै होगोन। नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन CBSEनि अफिसियेल वेबसाइट cbseresults.nic.in आव बेवहाय थांनानै। थ' बेनो दङ 4 नाम्बाराव रासियानि उनाव मैया भारतआवबो COVID-19नि मुलि कोवाक्सिनखौ हिउमेन ट्रायल खालामबाय आरो बे मुलिखौ कोवाक्सिनखौ भारत बाय'टेक आरो ICMRजों लोगो नांना बानायदोंमोन। थ' बेनो दङ बाक्सानि बरबरियाव गंसे माइरं लाबोनाय गारिया लामानिफ्राय फोथाराव बेलथायदों आरो बे गारियाव दंमोन गासै 227 बेग माइरं। तिहु एफसिआइनिफ्राय बागानपारासिम लाबोदोंमोन बे माइरंखौ, नाथाय बे माइरंआ गासै बेलथायनानै दैयाव गोलैजोबो नस्थ' जाजोबदों। थ' बेखिनियानो माने बिथांमोना गंसे गारिखौ साइथानायाव गोलैनांदों होनना बुंदों। थ' बेनो दङ 6 नाम्बाराव गिख्रंथाव नुथाय दरं जिल्लानि कलायगावआव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय। सासे लाइमोना बाइकजों बायफ्लंनाय लामा बारस'नो नाजानायाव दैमायाव गलाङो। हरखाबै गलांनाय लाइमोन ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा नारा नाथा बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। गिबियावनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो माबोरै गोलैनांदों दुखुनांथाव। थ' भिडिअ क्लिपखौ नायग्रो। थ' बेनो जोंहा बिजेनि दखरा एबसुआ निउस 100नि सायाव एफआइआर होदों। मैया आसुनि 7 सुबुं हमजादों बकाखातआव। बिथांमोना गंसे गारिखौ लाखिनानै बिसोर फैसा दाबि खालामदोंमोन। थ' बेनो दा बकाखात पुलिसजों 7 आसुनि दैदेनगिरिफोर हमजानाय जाथायजों दैबानायाव खहा जानांनाय दुखुथिया नखरफोरनि एबसुआ अनसुंथाइ होनाय फट'जों निउस 100 मुंनि मोनसे वेब पर्टेला सोंखारिथाव खौरां फोसावना एबसुनि दैदेनगिरिखौ लाजि फोनांदों होनना बिजेनि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोंखारिदों आरो बेफोरबायदि नंखाय रादाब फोसावग्रा खौरां बिजोंनि हेंथायै सरकारा गोख्रों राहा लानांगौ होनना खावलायदों। मख'नो गोनांदि दखरा एबसुआ निउस 100नि हेंथायै बिजेनि थानायाव मोनसे एफआइआरबो थिसननाय जाबाय। थ' बेखिनियानो बेनो जोंहा मैयानि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला गासै मोनदों मैया 859 आरो बेनि मादाव 627खौनो गुवाहाटीयावनो मोननाय जादों। थ' टटेल केसेस दङ दा आसामाव 8666 आरो रिकभार दं 12173 आरो एक्टिभ केसेस दङ 6444 आरो थैनाया 40सिम बांबाय, थैनाया बांगासिनो तामामनो। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। थ' एसेनोसै।